फारियै क'क्राझार, चिरां, बाक्सा, उदालगुरिनि सोद्रोमाफोरखौ लानानै दिनै BPF राजखान्थि हान्जाया मटरजों हान्जा सुनाय हाबाफारिजों लोगोसे चिरां जिल्लानि सिङाव थानाय बाथौ खेराइ रिजर्टआव मोनसे जयनिं हाबाफारि लानाय जायो। मख'नो गोनांदि दिनैनि बे जयनिं हाबाफारियाव गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरजों लोगोसे BTRनि गुबुन गुबुन जिल्ला आरो ब्लकफोरनि रायजो राजाफोरा खमैबो 979 सा BPFआव जयनिं जायो। बाथौ खेराइ रिजर्टआव खुंफुंनाय बे जयनिं हाबाफारियाव BTCनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिया जयनिं जागिरि सोद्रोमाफोरखौ गांसे गांसे BPFनि फालि गोदोनायाव आलायना बरायनानै लायो। UPPनि जानाय केन्डिडेट गेलेगिरि 14 नं समस्थियाव बे बेसेबां सैथो आरो बिनि बाथ्रा बुंनाया बेसेबां ओंथि गोनां होननानै नोंथाङा? बेथ' गोदान बाथ्रा नङा। बिथाङा गोसोआव जायखौनो फैयो बेखौनो बेर्थ खालामो, बेखौनो बुंलाबायो, गाज्रि गाज्रि शब्द बाहायो, नमा जाबां खोथा बुङो। बर' भाषायाव बेखौ जुदि फोरमायनांगौब्ला सैमा सोंनाया अरनो रोङा, अखा खोरोमनाया हानो रोङा। आं BPFनि भाइस प्रेसिडेन्ट, BPF दाग्रा, BTC दाग्रा। आं माने UPPLआव थांनांगौ। जाय UPPLआ BTC एफा मोजां मोनसे पलिटिकेल एन्टिटिखौ दिनै धंस खालामगासिनो दङ, बे दलाव आं मानो हाबहैनांगौ? बिथाङा जेरैबायदि BPFखौ जोंनि हाग्रामा महिलारिखौ खांख्राइजों रुजुदों, दिनै मा बुंनांगौ? खांख्राइया रायजो राजाफोरजों जेरैबायदि सम्पर्क लाखिनानै खामानि मावगासिनो दङ, रायजो राजाफ्रा बे खांख्राइखौनो बिसास खालामनानै लोब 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 दिनै फैदों। माने UPPLनि जि दैनि माथावरि, UPPLनि दैनि जि बान्दो, बेखौ बे खांख्राइया लासै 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 खुरख'जोबनानै दिनै दैबाना जाजोब्बाय। UPPLआ धंस जागासिनो दङ। दिनै 1000 जन UPPL आरो BJPनिफ्राय जोंनाव हाबदों। UPPLनिफ्रायनो 679 जन दिनै हाबदों। बिनि मिनिङा माब्ला? दाख्लै आंनि माबायाव समस्थियाव 6 जन हिनजावफ्रा अरुणोदय स्किम मोननायनि आसा खालामनानै थांफ्लादोंसो, आंजों रायज्लायनानै थांदों। दा बेखौ माबायदि बुंदों बड'लेण्ड बुब्लिनि सासे रिपर्टारा, माने ओरैबायदि बुंबाय, माने जोबसिगोन आरो, माने सुर लागुलायनानै बुंबावो जे इन्जुरनि हाया गुगानाय बायदि BPFआ गुगाजोब्बाय। दिनै मा बुंनांगौ नैबेखौ? UPPLनिफ्राय जे आंनिया 6 जन थांदों, 6 जन थांनायावनो जुदि इन्जुरा गुगाजोब्बायब्ला दिनै 600 जन हाबबाय UPPLना, बे मा जागोन? बेखौ बोरै बबे भाषाजों फोरमायनांगोन? आं बेखौनो बुंगोन जे UPPLनि बान्दोआ बायग्लुंबाय, बिसोरनि माथावरिया बायग्लिजोब्बाय, UPPLआ लेथेर फेथेर जाबाय। बिथाङा मानि थाखाय बुंदों होननानै सानो नोंथाङा बे बाथ्राखौ? राजनितिनि दैदेनगिरिफोरनि बेखौनो बुंनो नागिरदों। बिथांमोनहा माने दुरबल खालामनो नागिरदों, BPFखौ दुरबल खालामनो नागिरदों। BPFआ बेसेबां सक्तिशालि दाबो UPPLनि दैदेनगिरि बिथांमोनहा आरो UPPLखौ बिराद मोजां मोनसोग्रा, बिसोरनि थाखाय थाखा लानानै खामानि मावग्रा जाहा माखासे मा होनो रिपर्टार बिथांमोनहा बे खोथाखौनो बुजिया। राजखान्थियारि दैदेनगिरिफोरनि गेजेराव गावजों गाव सोंखायलायनाया आथिखालाव बांबोबाय थानायजों एसे सोमोन्दो होलायनाय, सनमान होलायनाय गैलाङि जादों। बिसोर जेस्थ' सासे पलिटिसियान हिसाबै मा फोरमायगोन? दा बेखौनो आङो बुंदों जे खुगायाव जायानो फैयो बेखौ बुंनो नाङा। जोङो साफा साफा हारिनि बा देशनि दैदेनगिरि, नोङो जि खोथा बुंगोन बे खोथाखौ नोंनि जनसाधारना खोनागासिनो दङ। नोंनि खुगायानो जुदि लोबोरब्ला रायजो राजाफ्राबो बेबायदिनो लोबोर जालांगोन। माने सिप खोथा बुंग्रा जागोन, सिप खामानि मावग्रा जागोन। बेखायनो जोंनि दैदेनगिरि बिथांमोनहा गावनि बे इमसनखौ हमथानानै मोनसे भद्र भाषाजों, भद्र समस्याफोरनि समाधाननि भद्र भाषाजों बेखौ फोरमायलायनांगौ, बयखौबो रेसपेक्ट होलायनांगौ। थांनाय बावैसो सान सिगां चिरां दुवारावनो ओरैबायदि दंफां दाननायखौ लानानै मोनसे गुलुं गुजुं थासारि सोमजिबाय। एसे बे ओनसोलनि सासे प्रतिनिधि हिसाबै मावफैयो। आं प्रथम खावलायगोन बड'लेण्ड रादाब, बड'लेण्ड बुब्लि आरो जेसेबां दं जोंहा क'क्राझाराव नोंथांमोन रिपर्टारफोर, बे जायगायाव मानो थाङाखै? मा जादों बेखौ रिपर्टिं खालाम।
होनब्लासो ना नोंथांमोननि बे रिपर्टारफोरनि खामानिया नंमारगौ मावमारो होननानै जों बुजिगोन। आं जेबो मिन्थिया गावसिनि गेजेराव सोरबाया हमदों सोरबाया हमजादों बुलायलायदों नांलायलायदों दा बेखौ आंखौसो दाय होबाय आंसो जेन' गावसिनि मानसिखौनो हमनो होदों। बयबो मिन्थिगौ जे आंनि दिनाव आंबोथ' 15 बोसोर फरेस्टखौ सालायदों। नोंथांमोना नुदोंमोन नामा आंनि दिनाव जे दंफांनि मिल नों दिनै CITनि बिराद गिदिर मोनसे सन्मानजनक BTCनि बयनिफ्रायबो देरसिन इनस्टिटिउट CIT बे CITनि दरखं मोखाङाव जोङो मोजां मोजां बुस्थु देखायनो हानांगौमोन। हाग्रा धंस खालामग्रा दंफां मिलसो बानायदों बिथांमोना। बे CITनि आरोबाव खाथियावनो गोदोनि गौरां रेन्जनि खाथियावनो आरो दंफां मिल बानायदों। आंनि समस्थियाव चिराङाव जि मोनथिदों 19 ना 29टा दंफां मिल दङ। बे दंफां मिलाव आदारखौ मागोन बबेहाय मोनगोन? गतिके हाग्राया जोबगोन बेनो फोरमान। गतिके आं खावलायो नोंथांमोनखौ जे गावजों गाव सोरबा आं बुंनायखौ दामना होनानै सोरखौबा रागा जोंहोनाय आरो बेखौ रागा फोजोंनानै बिनिफ्राय आरोबाव माबा मोनसे बुंनाय आसा खालामनाय बिदि नङाब्लानो जाथि दानाय आरो बे देशनि सम्पदखौ रैखा खालामनायनि बेलायाव नोंथांमोनहाबो रल ला। स्पटआव थांनानै माबायदि हाग्रा जोबमारदों दंफांखौ बोरै दानदों दंफां मिला बहा बहा दं नोंथांमोनहा बेखौ देखाय। जार्नालिस्टफ्रा मानो दोनखोमादों? दंफां मिलखौ मानो दाबो नोंथांमोनहा फोरमायनानै होआखै? मानो फट' खेबना होआखै? मानो पाब्लिक खालामनानै होआखै? नोंथांमोनहा बावबाय नामा जे रिपर्टार माने वाच द गभर्नमेन्टआ माबा मोनसे भुल मावदोंब्ला बेखौ फोरमायनाय बे सोरबा बुंनायखौ फोरमायनायाल' नङा। नोंथांमोनहा गावहानो इन्डिभिजुवेल इनभेस्टिगेसन थानांगोन, इनभेस्टिगेसन खालामनांगोन। बे दंफां मिल जे दङ होननानै बुंदों आं बुंबाय जे आंनि समस्थियावनो 19टा ना 29टा आं एक्जेक्टलि मिन्थिया 9खौल' गोसोआव दङ आरो सोरबा बेबायदि बुंदों। गतिके बेफोर नंगौना नङा नोंथांमोनहा इन्डिभिजुवेलि थांनानै फोरमायनानै हो रायजो राजाफोरनो। आं बेखौ खावलायगोन। आच्छा सार नोंथाङा बे हाग्रा संरैखानि थाखाय माबायदि जाजानायखौ लुगैयो? जिहेतु फरायसा आफादमोन आरो गोबां आफादफ्राबो बे हाग्रा संरैखाखौ मोजाङै सेफगार्ड होनांगौनि थाखाय बयबो खोथा बुङो। नोंथांमोननि थाखाय माबायदि बे सायाव मेसेज? आंनि दिनावहाय नों नाय मानास नेसनेल पार्कआ जोब्बायमोन। मानास नेसनेल पार्कखौ आङो रैखाथि होफिनदों। बाहाय गान्दा गैलामोन। वर्ल्ड कमिउनिटिजों रायज्लायनानै गान्दा लाबोनानै दिनै बांफिनबाय। बाहाय टाइगार गैया होननानै बुंदोंमोन। नाथाय आङो NGOफोर WWF, WTI, A3, आरायनक बिथांमोनखौ लाबोनानै खावलायनानै आं बिथांमोनखौ लाबोदों। बिथांमोननि दारै काउन्टिं खालामनाय जादों जेसेबां एनिमेल दङ। टाइगारनिफ्राय लानानै लेपार्ड, मा होनो गल्डेन लेंगर, बेनिफ्राय बाइसन, बाफेल', देर बेफोरखौ खालामनाय जादों। स्वाम डियार गैला होनदोंमोन, ओंखायनो स्वाम डियार लाबोफिननानै जोङो रिलकेट खालामदों। दिनै मानासआ ग्रोम ग्रोम जादों। जोंनि बे हलथुगाव, कचुगाव, रायमाना बे फरेस्टखौ मोजाङै जों प्रटेक्सन होदोंमोन। सिखावफ्राथ' खावो। दा बे खावनायखौ जोङो जेरैबायदि जुजिनानै होबथादोंमोन खावनो हानायनि रेटआ खमायदोंमोन। दिनैनि दिनाव जुदि 100टा दंफां दानदोंब्ला जोंनि दिनावहाय फांसेल' दाननो हादोंमोन। सोरबा हा लानायनि धान्दाबो दङ। दिनैनि दिनाव जेरै स्कुवेर किल'मिटारजोंसो हा एनक्ल'ज खालामदों बेखौ एलाउ खालामदों, नायनानै नुनानै नुयै बायदि खालामदों। जोंनि दिनावहाय बेबायदि हायाखैमोन। जेरावहाय स्कुवेर किल'मिटार आवग्रिदों बे समावहाय जोंनि दिनावहाय एक बिघाबो आवग्रिनो हायाखैमोन। जों बे रोखोमै प्रटेक्सन होदोंमोन। गतिके रायजो राजाखौ लानानै दल संगठनल' नङा, फरेस्ट डिपार्टमेन्टआ रायजो राजाखौनो लानानै कमिउनिटि कनजारभेसननि बेबस्था खालामनांगौ। कमिउनिटिया जुदि एवार्ड नङा माने बुजिया, कमिउनिटिखौ जुदि नोङो बुजायनो हाया अब्ला हाग्राखौ होबथानाया जोबोद गोब्राब। दिनै दाउमा दाउसा एयारगान लायै लायै सेंग्राफ्रा मटर साइकेल गाखो दाउथु गावो, दाउब' गावो, दाउ गावो। बेजों जोंनि नेचारा बोरै थानो? गतिके नोंथांमोनहा बेखौ फोरमाय, बिनि सायावबो इनभेस्टिगेट खालाम जे जोंनि जायगायाव दाउफ्रा खय आरो बोसोर थानो हाबावगोन। एयारगान लानानै नोंथांमोनहा थां। साब्रा सेंग्राफ्रा गंनै एयारगान लानानै हाग्रायाव हाबो। माखौ गावदों? जोंनाव जि हर्नबिल दंमोन बे जोबनायथिं थांगासिनो दङ। एथ' बिउटिफुल दाउ दङमोन जों जायखौ प्रटेक्सन खालामदोंमोन, गैला। दाउराय मासेबो गैला। मोफौनिफ्राय आराम्भ खालामनानै
दैलि अमा मै गावनानै जानाय बेफोर खौरांखौ जों मोनगासिनो दं स्वयं नेताफ्राबो जायो होननानै जों खोनानो मोनो गतिके बेफोरखौ बन्द खालामजोबनांगौ जोंनि जायगायाव टुरिजम डेभेलप खालामनोब्ला फरेस्ट आरो